गसाइगाव आमिन खातानि आरोना बियो रं नाम्बार लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय माने बियो आन्दायनानै थाफैदोंमोन आरोना नै बेयावहाय मा होनो बालुफुं आरो बालुफुं बालुफुं सेन्टाराव आरो बेयाव हाथायबो जायो देवबार बाजार ओमफ्राय नै बेयावहाय बे आब'आ दखान होयोमोन आरो ओमफ्राय दा हरनि 12था जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना आसा खालामबाय नोंथांमोना दानाजासे जोबजासे नायगोन होननानै आंनि भिडिअखौ स' आङो दिनैहाय बे दिपालि अफिसियेल नि आगोलनि अनार आरोना रानि अफिसियेल दा बेखौहाय आङो नुनानैहाय मानसिखौहाय नुनानै आङो सिनायनो मोननानैहाय माने भिडिअ लाबोदों आरोना थानो हायैनि तारमाने जोंनि गसाइगावनिफ्राय आमिन खाताया एसे बिदिनो 9-10 किल'मिटारसो गोजान जायो आरो जोंनिफ्राय ओमफ्राय जोंहा बेयावहाय न'नि मानसि दं नालाय एसे थांबाय थायोमोन आरो आं आगोलनिफ्रायनो आरो नोंसोरो आंनि भिडिअखौ आगोलनिफ्रायनो नायबोदोंबा मिथिखानांगौ जानांगौ आं आगोलनिफ्रायनो आमिन खातायाव थांनाय माने ब्लग भिडिअ लाबोखायोमोन आरोना स' बिनिखायनो आं एसे एनै मिन्थियो मानसिया माबायदि आरोना बेनिखायनो आं नोंसिनो मोननैसो इनफरमेसन माने आं मिन्थिनायखौ खोन्थानो होननानै आं फैदों आं मिन्थिनायाव बेहा फिसाजो सासे दङ ओमफ्राय बिफाया बर' बिमाया बंसि दाथ' बिफाया थैबाय आरोना ओमफ्राय दा बिमा बुरि सासेल'सै आरो माने हारसिङैल'सै आरो बिमा बुरि बिफाया थैबाय नालाय बिमानि नामा रानि नार्जारि होनदों आरो ओमफ्राय बिफानि नामा इसर नार्जारि ओमफ्राय दा मा खालामो बेखौथ' आं बुंनो रोंला आं जा एसे मिन्थियो बेखौ बुंनानै होबाय जा न'खरनि मानसिफ्राबो लायबालाय हामगौ मोजाङै मोजां रायलायलायनानै आं सानो दा बेसो हौवायासो हिनजाव दंखायोबा जारला जाबाय आरोना गावसोरथ' मोजां रायजो जायोबाथ' मोजांसै जेनेब्ला होनबाबो उचित मोनाखै आरो आङो थारमाने बेबायदि फैसा गैया थाखा गैया जानला मोनला सिनायै मानसिजों बेबायदि आगान सुरनायखौ आं मोजां नुहुराखै फैसा थाखा गैया मुं गैया जेनेब्ला नोङो बेखौ सानबेसेनि सिनायनाय फनावल'सो सिनायनाय ना आरो बैसो जाखानाय मानसि अफिसलि बे हिनजावाथ' थाखागोन बैसो जाखानाय मानसि हिनजाव दंबाबो गैयाबाबो जेनेब्ला आफस जालायनानै न'खरनिजों न'खरनि रायलायनानै नोंसोरो संसारखौ जायोब्ला मोजां जागोन आं होननानै सानो संसारखौ जायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरोखि ना जेनेबा हिनजावनिफ्रायथ' रावबो बादायानो गैखाला होनजाबाय दा हौवानिफ्रायसो आरोना माने मानसिया लिंग्रि आरो ओरैयानो ओमफ्राय फिसाय गारनायाबो बिदिनो 2-3सोआनो जाबाय बेयावनो लाबोनानै आमिन खातायाव लाबोनानै संसार जाफैदोंमोन ओमफ्राय हौवाया गारनानै थांदों आरो बोरैबा जाहोनावहाय हौवाखौबो हिनजाव गोनांखामोन होननाय खोनालाबायदों बोरैबा बिदिनो गारनानै थांदों आरोना थांनानैहाय ओमफ्राय उन्दै सासे थालांदों आरो बिदिनो दा 7-8 बोसोरसो जाबायगोन उन्दैया थाखो 2 ना थाखो 3आव फरायो आरो आमिन खाता गभर्नमेन्ट स्कुलावनो बिनि बैसोआ बिदिनो 36निफ्राय 40नि गेजेराव जागोन आरो बेनि बैसोआ माने बिदा सासे दं आरो बेहा न'खरावहाय बिदा बिबाजै दं माने बिसोरो बिदाया न'आवहाय एसे जानो थान जायो आरो बिस्रा ओंखायनो ओमफ्राय बिमा बुरि दं बिफाया गैला आरो थारमाने बिसोरो गावसोर 3जों जायोमोन बिदा मोना आलदा जाखाबाय आरोना बिदा बिबाजै मोना आलदा जाखाबाय आरोना ओमफ्राय दा गावसोर बिमा बुरि ओमफ्राय गावनि फिसाजो गाव 3जों जायोमोन आरो थुक थाक मावनानैहाय ओरै गावनि आसनिफोर मोनो आरो माबा माबि आसनिफोर ओमफ्राय बे आसनिफोरजोंनो जाबाय एसे एनै सोरनावबा खामानि मावनाय मानाय बेफोरबायदिजों जायो आरो बिसोरो जानानै बे फिसाय गारनायाबो सैथोआनो जाहैबाय ओमफ्राय दा बियो बेबायदि रं नाम्बार गोसथोनानै थांनायखौ बयबो जोंनि बर' जाथियावहाय मानहानि खालामनाय जादों होननानै आं सानो बेबायदि थांनो नाङामोन जेनेब्ला नों सासे अंगहानि मानसि जेनेब्ला एसे आथिं लिंग्रि बोरै हारसिङै बेबायदि थांलाबायखो एफा गोजान ना फैसा थोजासे गैया मा गैया बेखौनो आं दुखु मोनदों आरोना ओमफ्राय आरो जेखिनि बे मानसि जाय लांग्रा बेबो जेनेब्ला हिनजाव दंखायोबो जानो हागौ बेफोरखौबो साननांगौमोन आरोना जेनेब्ला गाव खोन्थानाय मथे हिनजाव दंखायोबा बे हिनजावा सोआबा बे होखारहरफिनोबा
फैसा गैया मा गैया माजों फैफिननो आलाय सिलाय मारै मा खालामनो आं बेखौ सानदों। ओमफ्राय जाय लांग्रा बेबो मोजाङै माबानांगोन नायनांगोन आरो नङाबा न'आव फैनानै मोजाङै मोजां रायलायफैनांगोन आमिन खाथायाव फैनानै गावखौनो लानानै फैनांगोन जुदि लाथारनोबा आरोना आंनिबा बेबायदि। ओमफ्राय मोजाङै मोजां आफस जालायनानै लाफैनांगोन आफस जालायफैनांगोन। दा लांग्राहाबो दाय दं थांग्राहाबो दाय दं सानैनाबो दाय दं आरोना। आरो नोंसोरो आं सानो नोंसोरो आदै मादै मोना जोंनि बर' जाथिखौ मानहानि खालामनाय जाहैबाय आरोना मानहानि खालामनाय जाहैबायथ' आरोना जेनेबा बेबायदि बैसोआव बेबायदि थांनाय। ओमफ्राय फिसाजोआसो जादों दा आलाय सिलाय सासे फिसाजोखौ बेबायदि गालांनाय गावनि फिसा असेखौनो गारनानै आलाय सिलाय गावनो गाव थोजासे फैसा लायाबालानो बोरै थांनो हाखो। जेनेब्ला नोङो बेयावहाय एफा गोजान जायगायाव आयौ जेनेब्ला नोङो फैसा थाइसे आखायाव गैया ओंखाम मोनजाया गावनि लाइफखौनो सानालासे आरो गाव फारसेथिं ओरैहाय देहाया मोजां नङा बारा बेबायदि आरो। खोनानायाथ' फिसाइखौ सानैल' होननाय खोनाबावाखै आङो एसे बुरजाखौनो होननाय खोनादों 6 जन 7 जनसो होननाय खोनाबावदों आरोना आङो मिन्थिया बारा मोजाङै आगोल जेनेब्ला आंबो बारा मोजाङै मिन्थिया आरो जा मिन्थियो आं बेखौ एसे खिथाबाय आरोना। ओमफ्राय बिदायाबो अबावबा खामानियाव अबावबा बिदिनो गुजरात बायदिसिनायाव खामानि मावहैयो होननाय खोनादों आरोना। जेनेब्ला आं सानो जायथि लांग्रा बे मानसिया आफस जानानै दोनफैफिनाबाबो मोजाङै मोजां रायलायफैनांगौ न'खरनि मानसिजों मोजाङै मोजां लालायनांगौ। जेनेब्ला हिनजाव गोनांबो जानो हागौ हिनजाव गैयाबो जानो हागौ आरो बेनाथ' जाहैबाय न'खराव रावबो गैखाया गावसोर बिमा फिसाल'खामोन बिमा फिसा ओमफ्राय गावनि बिमा आरोना साथामल'खामोन। ओमफ्राय बिदायाथ' आलदा जाखाबाय नालाय ओमफ्राय दा बिमा बुरि दं गावनि फिसाजो दं बेखौ गारनानै थांबाय। न'खरनिफ्रायथ' मा होनबावनो लायनो हानाय जेनेबा लायनोबो हागौ लायाबो जानो हागौ आं बेखौ बुंनो रोंला। ओमफ्राय दा बै लांग्रा मानसियासो एसे आफस जाफैबा मोजां जागोन नामा सानदों आरोखि आं। स' नोंथांमोना मा सानो?